Welcome to my YouTube channel SB गासिखौबो बर' होनाय थाबाय लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदों आरो बेल आइकनखौ थुना होदों फोथारखौ नायदो मोसौ लायनो थांनि र' जोंहानि मोसौआ गांसो जागासिनो मासेयाबो बहा थांखोबा गासिनो मासेयाबो फिसायाबो गैया मासेखौ नागिरनांबाय बहा थांखो मासेया नागिरनानै मोनला माथो इनो अखा दोमैलु जादों अखा हानोबो हानाय एख' गेरेन्टि गैया